Hai लोगोफोर, गुड मर्निं। गासिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। दा फुंनि टाइम आरो लोगोफोर, आङो मोखांबो सुवाखै, ब्रासबो खालामाखै। डाइरेक्ट सिखांनानै माने जोंना रेक्सा बायहेरायाव थांदोंमोन नालाय, बेखौनो आङो आथिं आखाइ फुगारना होदों आरो सुनानैहाय। दा 5:30 जाबाय आरो टाइमा। दे होमबा लोगोफोर, फैबाय थादों आंजों लोगोसे। हागुरा बेरेफोरजों खिदो। हागुरा नोङो खारदो अना। गुड बय। दौथि दे, गुसुं गुसुं दे, गुसुं। बेरायनोसै बेरायहैनोसै नोंबाय माबा लेंनाया। बेखौ गानगान होनसै। आइ बेरायहैनोसै। बेखौ गानबासो बेरायनो मोनोना। एबा नोङो दे इयावसो सोनांगौ ना। बेखौ होनबासो जायो दा। लाय बेरायनो थांनो मोनसिगोनखाय खुसि आरो। थांनो मोनसिगोनखाय खुसिथार आरो नाय लोगोफोर सासेया। थाला साबि दोननि चल थौ आया र'ना नाय लोगोफोर, बेरायहैनोसै दसे लामासिम। ओरैनो दसे बेरायनानै फैगोन आरो लोगोफोर। रेक्साबो बेरायनो लिंगासिनो दं आंखौ। थाबायनानै फैनोसै लामासिम ससे ना लोगोफोर। होमबा आंजों लोगोसे थफावबाय थादो। लामाजों थाबायनो नागारि होनदों, बिना जिं थाबायहांलायबाय आरो लोगोफोर। बेखायनो आं लाबोनो बायो बेखौहाय। ओमफ्राय बेरायनोबा जि लेंसोगारगोन बियो। ओमफ्राय दलदखौनो थाया आरो फैफाबाथाय। दलद सिदा थाबायखा, नङाबा आंजों न'आव लांफिनजागोनमोन नोङो। थांजानाय नङा आंजों बेरायनो हो। फै थाबाय लामा गेजेर नङा, जिंसो। नङाबा लांजानाय नङा आंजों। इलाय ओरै फै, जिंजों थाबाय। लायबायना लामा गेजेरजों जाहांलायबाय। न'आव लांफिनसै आं नोंखौ। न'आव थांफिनसै थौ। फालथु जादों बियो, दुगा मारा। बे सानासो जा मोजां ओंखारदों। रेक्स' एवनो था दे। सिदान दे, बेयावनो सिदान। गुड बाय। राङैफोर दलद थाबाय खिन्थुबा दलद थाबायनो थिननाया बरियासो। फुङावहाय मानसिफ्रा थाबायो लोगोफोर लामायावहाय। चलो आस्ते माने बेना फुरा खारख्रावनायखौल' नायखायो लोगोफोर। खारनाय, बे लामा गेजेर थाबायनाय, जिं मोनामसुनाय, बेल' बेना। बिदि बेरायनो मोनबाथाय फुरा खुसि आरो लोगोफोर रेक्सा। हैनो सैमा मासे फैगौ मा खालामदो। लेथ्रा मोनामसुनाय बेना लामा। मा खालाम फैसा थैमाखौलाय। गिनानै खालामबावा जोला।
गिखायो आरो नालाय नै गिनानैसो खारलांबायलै लोगोफोर नै बियो फुरा गिखाबाय आरो रेक्सआ चल रेक्सखौ गिनानै खारलांबाय रेक्सखौ गिनानैसो खारलांबाय लोगोफोर चल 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 आरो माबा गेसाव मोनामदों बिदिबाथाय आं थाबायनो बायो माबा गाज्रि गेसाव मोनामदों लोगोफोर माबा गोथैफोर दं दान गाज्रि मोनामदों माबा गाज्रि मोनामदों आरो लोगोफोर मिन्थिया मा मोनामदोंथाय लामायाव माबा गोथैफोर दं खोमा माबाफोर थैदों दान नुदों नाय लोगोफोर नुदों बे नाखुरखौ नुदों ओइ बेटा अबे लामा जिं थाबायदों नोंलाय बिदि मोजांसो थाबायनो हाया जा फालथुखा आं बेस्थ' नालाय बेखायनो फुरा माने लामा जिं नङाबा लामा गेजेर बेल' बेना लामायानो साइड लानानै थाबायखाया आरो लोगोफोर स' लोगोफोरखौ नायलांबाय थादो ओइ बे हाइरडसिम ससे थांनोसै ओमफ्राय फैफिनसै आरो लोगोफोर गारिफ्रा गारिया जाफैयो नोंखौले मोजाङै हमथायाबा जाया नों आरो दलरखौनो थायाना ओरै नै बैग्रिया बिबार बारहांबाय मोनजासिगोन आरो बिनि बैग्रिया जा गोथाव जायो आरो लोगोफोर बे लामानि बैग्रिया ओइ थाबाय खालि हाग्राल' हाग्राबारि नै बेयाव दै दङ थाबाय दे जोंजों थाबायफिनदो जोंजों फुङावबाथाय जा गारि खारोना लोगोफोर एने ससानखौ मोनफैलायबाय आरो नै ससान मोनफैबाय जोङो थाबायनो र' रेक्सु दुku इमान बोलो थाब बोयोना आंखौ थाबाय आरो लामा गेजेरजों नङा जिंजों थांला थांफिनसै न'आव थांफिनसै सोर न'आव थांफिनसै नै मन्दिरा कालि मन्दिर थांफिनसै मोजाङै नुवा आरो लोगोफोर खोमसि नुयोना कालि मन्दिर दं इयावहाय स' लोगोफोरजों थांफिननोसै थांला आङो बिथिं थांनो बाबाय थांफिनगासिनो दं आरो होमबा न'आवहाय लोगोफोर गारिफ्रा ट्राकफ्रा माने एकदम फुरा फुङावहाय एकदम खाथि सालायथारो आरो लोगोफोर आं जा गिनो ओंखारो थांफिनसै होमबा लोगोफोर चल वेलकाम गेटआ नैबेनो वेलकाम टु गसाइगाव टाउन BTC ओइ रेक्सु ना चल नोंखौ लाबोजायालै गथ' नोंखौ थौ सिदा थाबाय भगवान नैबे थास'लायाव ना एसे मोनबोदों आंहा लोगोफोर बैयाव दै फिसायावहाय बाथोन जाहैनोसै बे खिबो मा मोनफाबाय थादों बोरैलै र' अन्थाइ फुथला हरनांगौ ओइ मा मोनदों नोङो इयावहाय थाबाय सिदा थाबाय नोंबो खिबु होबाय थायो सैमाफ्रा आरो बे जोंना रेक्सआबो बिराद गाज्रि जाखाबाय नांलायनोल' सुथा नागिरग्रा बे आरो अबेथिं थाबायलांखो बे हाग्रा बारियाव बे लामा बेयो हाग्रा बारिया हा लामा थाबायग्रा
फैजासिगोनसो नोङो सैमायानो सैमा नालाय जोंनि भारायावहाय सैमाफ्रानो जोबनो थाङा आरो ओइ मा दा खारबोलायनाय बेलाय दा थाबाय थाबाय नांलायनायखौल' नुदों माबायदि सुथा नागिरो सिदा थाबाय सिदा थाबाय नांलायनायखौल' सुथा बारा जादों बियो फालथु बारा जादों खामफा होगोन आं दा जोनानै नोंखौ हा घूरते निया गेला घूरते जो ने ओए यहाँ पर डिस्टर्ब करे और मासो पाइला इलाय हासुनाय सिस्टेमा नुवाखै बारखोनासो हासुयो मैद्लाया थिं सा सानोथ' मालाय बेसा मोजां उन्दुनानै दं चल जोंना लामाया नै हाग्रासो दुसिनबाय नै बिबारा था न' मोनफैबाय फाइनालि मबाइलखौनो जोख्लायनानै होयो लोगोफोर जायखिया रोजां बेरायनानै फैनानै खाजा फैनायनि दुखु जाबाय मा एसे रागान्दो नुदों लेक्सानि लागा जोंबाय थां गोजौ आखाइ सिदेन हेन्डसेक होगोर मोजाङै हो हाबाब लेफ्ट साइड दोलाय नै होलां बाराबा लागा जोंबाय आंना लेखायाव मा दं जेबो गैया थाख्ला बोराय आया मबाइलखौल' जोख्लायनाय बेना मबाइला बायखानायसो आंना नुबाय दे मबाइलखौ मादै जोख्लायदो दे लाजिदों गावखौ देखायनानै सिदों ए गथ'आ तेला उन्दुदो जा मेंबाय ना दुखु जादों आङो दुखु जादों होनदो उन्दुनाय मडेला उन्दुदो A few moments later. Tahu sini anu baik sa. Ang nào chứ đang phải rồi chứ cái này. Samba. Nudung लोगोफोर माबायदि उन्दुदों सानैजों पात्ता गैया माबायदि उन्दुदों भिडिअ लाजादोंमोन दैयाव उन्दुनो जि गाबबाय बियो जि लेंबोबाय आंखौ गरमाव बाद्राय जादों फांखायावबो मोजाङै उन्दुआ रेक्स ओ लो ओंखारनो नागिरनाया आइ वाव सनालिखौ जे साइज नुखादों वाव अबाव मोना ससमाखौ अबाव मोननाय हा अबेयाव Adalah Sonali. Manisha. Masa sudah minta kanan nilai. Nugu. Aku nih wara kill kalam aku Sonali kau. Oh, ni naik Sonali kamu dua. Cerkan thana nugulai. Cerkan thana. Tara gula kan thana nugulan wara ke. Nunggu. Mami horsi deh, beku deh. Mami horsi deh, beku juga deh. Kau mana ya salah. Kosla ya. Musa aja aku bilai.
जाम्बि सियाननि वाव दे गिदिंलाय सोर सोर गिदिंसाय वाव खथ' मोजां जाखाबाय जाय गस्लाखौ वाव वाव जा मोजां फिदों सासेयासो आवलायफिनसैलाय गारि सोदांला गस्ला गोदान गाननायखौ बबेबा थांसिगोन सानलायबायदां